मेन्यू वो साइड से बोलेगा। अब बोलो। तो गाइस थैंक यू सो मच। गुटका मास्टर ने आप लोग को बोल दिया होगा क्या नोंथांमोननो फाइनाली आंनि माखासे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हागोन इंलिश मेकारनि बिखय। आं दा माखासे बाथ्रा बेखौनो बुंनो सानदों। दाखालि बावै मा होनो गुटका मास्टारमोननि न'खरनि माखासे थासारिखौ नायनानै माखासे डनेट खालामनाय जादोंमोन। बिथांमोननि राहा गैयै सुबिदा गैयै न'खरखौ नायनानै गोबाङानो दुखु मोनदों आरो गोबाङानो गोसोआव गाबनाय मोनदों आरो गोसोआव बिराद दुखु मोनदों आरो जोंफोरबो बिराद दुखु मोनदों। दा बेनि बिखय माखासे बाथ्रा आं बुंलांनो सानदों। गुटका मास्टारमोननि न'खरखौ नायनानै माखासे इंलिश मेकार बिथाङा डनेट खालामदोंमोन गावनि चेनेलनि गेजेरजों आरो बिनि गेजेराव माखासे गोबां सुबुङानो बे गुटका मास्टारनि न'खरखौ नायनानै गोबाङानो डनेसन होदों आरो बे डनेसन होनायनि गेजेरजों जों मिथिनाय बायदिब्ला रां मोननाया जादों 5,70,000 आरो दा बे माखासे भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय आं नोंथांमोननो उनाव फोरमायलांगोन। आरो दा बे रावजों आं माखासे बुंग्रोनो सानदों। माखासे जोंनि माखासे सुबुंनि गेजेराव बा बिथां सासे इंलिश मेकाराथ' इंलिशनि चेनेल बानायो आरो इंलिशैनो बुङो आरो बेयाव गोबां सुबुं जोंनि इन्डियानि माखासे अननायजों बिथांमोननो डनेसन होदों आरो बे डनेसन होनायनि गेजेरजों गोबां सुबुंनि गेजेराव एन्सार आरो कुइसना जाना फैबाय थादोंमोन आरो बे एन्सार आरो कुइसन जाना फैनायखौ बिथांमोना लाना फैबाय आरो दा दिनै बिथांमोनाबो गुटका मास्टारमोनाबो चेनेल दं आरो इंलिश मेकाराबो चेनेल दंखायो। दिनै बिथांमोनानो गावसोरनि चेनेलनि दारै फोरमायना होआखै बा मिथिहोआखैनो आरो जोंनि माखासे एडभान्सलि माखासे इउटुबारफ्रा बेबादि माखासे नटिस होदों जे बिथांनि सायाव एसे गाज्रि नोजोर बा गाज्रि गोसोजों साननानै गोबां मानसियानो गोनो गोथो सानबाय थादोंमोन। दा बेबादि गोनो गोथो साननो गोनांथि गैया। बिथाङा ससियेल मिडियायावनो नागारनानै ससियेल मिडियायावनो मिथिहोनानै गुटका मास्टारनि न'खरखौ अबस्था गैयैखौ होनानै भिडिअ आगारनानै माखासे डनेसन बिनायजों गोबां मानसियानो डनेसन होखादों नङा होमबा। दिनै बेबादि डनेसन होनायनि गेजेरजों बिथांमोना माबा मोनसे राहा होनो माबा मोनसे सुबिदा होनो थाखायसो बिथांमोना बेयाव डनेटनि माबाखौ लाना फैदोंमोन नङा होमबा। आरो जों गोबां मानसि सुबुङा बिथांमोननि इउटुबाव होआलासेयावनो जोंनि माखासे इउटुबारफ्रा मा खालामदों माने एसे गोनो गोथो रावै माने गोसोखौ अन्धबिश्वास साननाय फैदों, नेगेटिभ साननाय फैदों। बेफोरबायदि साननाङा जे माहालायनि सायाव एसे अनसायनाय आरो सुबिदा होनायखौ मानसिनि सायाव बेफोरबायदि गोनो गोथो खालामनो दासान। मानो होनब्ला बिथाङानो गावनाव चेनेल दंखायो, बिथाङा गावनो चेनेल नागाराखै। बेफोरबायदि एडभान्सलि मानसिनि सायाव मा होनो नेगेटिभ साननाया मोजां नङा। बेखायनो आं सानो जे बयबो पजिटिभखौसो साननो नांगौ। नेगेटिभखौ सानोब्ला गोबां मानसिनाव गाज्रि गोसो हाबो आरो खोमसि फोथायनाय हाबो। बेखायनो पजिटिभ साननांगौ आरो पजिटिभैनो मानसिफोरखौ फोरमायनांगौ आरो पजिटिभैनो मानसिफोरनो थुलुंगा होनांगौ। दा जोंनि माखासे इंलिश मेकारखौ आं सलुट खालामो। दिनै बिथाङा सासे बर'नि सुबुं जानानै दिनै बिथाङा इंलिशै चेनेल बानायनानै बिथाङा गोबां बेफोरबायदिनो जोंनि माखासे बर'नि थासारिफोरखौ बेफोरबायदिनो गेजेर गेजेर बेफोरबायदि डनेटनि गेजेरजों बा मोनसे राहानि गेजेरजों मोनसे सुबिदानि गेजेरजों बा मोनसे राहा दिन्थिनायनि गेजेरजों बिथाङा बेबायदिनो मोजां खामानि मावलांगोन जोंनि बर'नि गेजेराव आरो जोंनि बर'खौबो मोजां थाखोआव मुं लाखिगोन। आं बेखौ आं हास्थायो आरो नोंथांनिसिम आरोबाव सलुट खालामो नोंथां। आरो माखासे बाथ्रा आं बुंबावनो सानो, नोंथांमोन बेफोरबायदि खोमसि फोथायनायाव दा सान, पजिटिभ आरो पजिटिभखौ साननो नाजा। आं दा बेखौनो बुङो। दिनै माखासे न'खरनि एसेबां राहा गैयै सुबिदा गैयैखौ नायनानै दिनै बिथाङा डनेट खालामनायनि गेजेरजों दिनै बिथाङा इसेबांखिनि रांखौ मोननो हादों आरो बिथाङा बुंलांनाय माखासे बाथ्रा दं। दिनै बेफोर बाथ्राखौ आं बारा बुंला। नोंथांमोनानो बे ससे भिडिअ क्लिपखौ नायलां आरो माखासे इंलिश मेकारनिसिम आं फंनैसो बाथ्रा बुंनाय जायो। बे ससे क्लिप भिडिअखौ नोंथाङा आंखौ गाज्रि मोनालासे दुखु मोनालासे कपिराइट होआ होननानै आं आसा खालामो। आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनि सायावसो आङो सापर्ट होनो बा नोंथांनि सायावसो आङो मुं खालामनो थाखाय आरो माखासेनि गोनो गोथो गोसोखौसो गोख्रों खालामनो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों लाना फैदों नोंथां। आरो बे नोंथांमोननि ससे क्लिपखौ आं भिडिअखौ होनाय जागोन आरो नोंथांमोना नायलांनानै एसेबाबो बुजिगोन। आरो नोंथांमोना बेखौ रोखायै मिथिनो लुगैदोंबा हिन्दी मेकार बे चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैनो हागोन। आं लिंक होगोन डिसक्रिपसनाव आरो नोंथांमोना नायनो गोसोबा नायनो हागोन। आरो जायफोर नोंथांमोना आंनि बेबायदि बुंनायाव नोंथांमोना मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ बा आंनि बुंनाय रावखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो हायोबा शेयार खालाम। आरो जायफोर नोंथांमोना गोदान फैदों साबस्क्राइब खालामब्ला नोंथांमोन गोबाङानो भिडिअखौ नायो नाथाय साबस्क्राइब खालामलाङा। जोंनाव माखासे नटिफिकेसना मोनफैबाय थायो आरो गाबोननि फुङाव खन्थाइ लाना फैगोन। नोंथांमोना बे खन्थाइखौ नायनो थाखाय टेक थियारि थाबानो जाबाय। बेखिनिखौ बुंनानै भिडिअ लाबाय। बाय बाय। मेन्यू वो साइड से बोलेगा। अब बोलो। तो गाइस थैंक यू सो मच। गुटका मास्टर ने आप लोग को बोल दिया होगा क्या करते हो, मतलब इतना जल्दी बिल्डअप नहीं होता है। दैट्स व्हाई वेट करना पड़ेगा। इतना जल्दी कहाँ करोगा। और कोई कोई यूट्यूबर लोग ने मतलब ऐसा ही र्यूमर क्या बोलता है इसको, र्यूमर्स
रूमर फैलाया था, हाँ। इन्फ्लुएंस किया था, हाँ मतलब ऐसा ऐसा बोल के। तो ऐसा मत बोलो, ऐसा मिसअंडरस्टैंडिंग मत करो। हाँ। ऑडियंस लोग को जितना भी क्या क्या करना है हम लोग ऑलरेडी बात कर चुका है। हाँ। गांव का आदमी लोग से और हम लोग भैया लोग से बात किया। तो गाइस इसलिए आप लोग वेट करो, गुटखा मास्टर का छोटा सा कर आने वाला है। उसके बाद गुटखा मास्टर का बिजनेस खुलने वाला है, बोलो दुकान ऐसा लाइक दैट। तो आप लोग समथिंग लाइक दैट। समथिंग लाइक दैट। तो आप लोग जरूरी रहिए।